हो? आयु ओंखाम जाया माया मानो उन्दुखोसै आइ? नों आयै? औ आं नोंखौ ओंखाम जानो लिंफैदोंमोन मोनबाय। आबैया ओमफ्राय खांख्राइ सावगासिनो बाथोन देनो। दालि मैथा बाथोन। अब्लालाय आङो मानो बोरैबा आंनि गोदोनायाव आखाइ होनाय बायदि मोनबाय थाया बोरैबा सेबथेनाय बायसा। आयै नों आंनि गोदोनायाव दांदोंमोन नामालै? बोरैबा आं दासो आं उन्दुलांबा हा नों गोदोनायावलाय मानो दांबाय बायनोसै आंलाय? दासो नोंखौ फोजानो होनना फैदों गावहा दुब्ला उन्दुनासो दंमोन। लोमजानायजों जाबजोंना एसे बोरैबा मोननायखाय उन्दुलांसनदों। सिमांसोमोन खोमालै होमबा आयै। आंना एकदम आंनि खाथियाव थाना सोरबा गोदोनायाव ओरै गोरा आखाइ होनाय बायसा मोन्दोंमोनलै। बोरो मोदोमा बेसे गुदुं दंबावो? नै खमायाखै माथो एसेबो। औलै आयै एसे खमायथ'वाखै र'। जेबो नङा गाबोन हामगोनदां। आंनि गोदोनायाव सोरबा आखाइ होनानै नारसिननाय बायदि मोन्दोंमोनब्रा। थु एथ' गाज्रि सिमां नुबायना दसेनो। दे थुनथुलि आइ दा माबा ओंखाम एसे जानानै जानो हायाबाबो ओंखाम जानानै मुलिया जादो। जागोन आइथ' आं थांगासिनो। दे थाब फै। मा जायो आइ सना मानो लोमजानांगौ गोबावथारसैमोनहाय नों लोमजायैया। बिदि लोमजाबाथाय थाब हामनो नागिरा नोङो। अह जेबो नङालै आयै आं लोमजानायालाय मा थुनथुलिगा एथ'बां स्ट्रं ना जे लोमजानाया आंखौ जेबो खालामहायालै। जेबो खालाम हानाय हायिजों खोथा नङा डक्टरासो फाहामनो हायो। बेखायनो डक्टराव थांगोन आइ बारा जाबा मिथिबाय। फैदो ओंखाम खुरैनोसै आं आराम जादो। आं मस्ला खम होखादो बानलुफोरखौबो बारा होला होलि होखायाखै मोजां जानो हानाय बायदि। दे आयै। मादि जाबावखो। ओमफ्राय साला आंजों जानायानोथ' मा जाबाय दंलै बेफोरबायदि जानामोनब्रा जालु जाला माबा माबि जालागासिनो आंजों मादि जाखो थुनथुलि। थोद गाबोन फुङाव सोरांबा एसे खारला खारलि बारला बारलि खालामहैनांसिगोन आं फोथारावहाय। मा गोदना सेबथेनाय बायदि मोनखो ओमफ्राय जेनेबा उन्दुबा एथ' गाज्रि सिमां नुबाय आरो थोस। जायालै थुनथुलि नोंजोंबो मोगथाङाव बयखौबो ओरैनो गावनि खोथाजोंनो सिगिग्राया ओमफ्राय दा सिमाङाव सिगिजाफिनदों। मोदाया फैथोंलाय सोर सिगिनो हाग्रा बे आंखो। खोथा गैयालै थुनथुलिजों दानख्लाबजोबगोन सिमाङावबाबो। हेलौ लोगोफोर आं भिडिअखौ दानो होखाबाय। बिनिफ्राय नोंथांमोना गाबोन फुङावबो आरामसे नायदो आरोना सनामोन। आं मिन्थिगौ नोंथांमोना उन्दुखाबाय बियो अब्लाबो जेबो नंला दिनै उफाय गैया आङो होनांबाय दाबाबो हरबाबो सनामोन नायबानो जाबाय गाबोन फुङाव दे। आङो ससेबाबो बानायथारबाय दिनैहाय। गाबोन जासिगोनलाय माबा मोनसे आरोना गाबोन मोनसे भिडिअ लाबबावनाय जायोबा लाबबावगोन। ओमफ्राय दिनै बियो आङो दाबाबो होथारबाय दै सनामोन। नोंथांमोना बोरै नांदों खोन्थाहरबानो जाबाय दे गाबोन नायोबोला। रावबो गाज्रि मोननांला सनामोन। ओमफ्राय बयनिसिमबो लाभ इउ थुनथुलिनिफ्राय जेब्लायबो सनामोन। हाबा दैदेन मा जाखो? जायाखैथ' आयै। मानो जायाखै बेलाय माथो दहाय न'आवबो सिरि दाबो सिरि। ओमफ्राय गावनो बुंबाय माबा आयं मोनावनो थांनोसै बेखायनो दसे लाना फैलायबाय नै हामाथो साख्रियाबा। आयै नों आंखौ दाना बारा अनलाना आगै फैनायनिफ्राय। हो आबा बेफोर खोथाखौ नों मा बुंलाबायदों दिनैलाय बुंफेरा। नंगौ आयै नों आंखौ दाना बारा अनखाला आंखौ केयार खालामला आगैजोंल' थाबाय थायो नोङो ओमफ्रायथ' आंखौ मिन्थिलानो नोङो। ओइ आबा दैदेन सना गावनि बिमाया गावनि फिसाखौ बावनो हायो नामा अना जायो नामा? आगैया दा उन्दै नालाय बेखायनोसो नोंनि आइया आगैजों थानाङो दा। ओमफ्राय नोंखौबोथ' समान अनखायो माथो आं बांसिन अनबावोसो। होमबा मानो नोङो आंनो आं बिनायखौबो बानायनानै होला दाना संनानै होला। आयै आबा सना होखायो दा आङो। ओमफ्राय आगैया जि उन्दै नालाय बिजों थाफाबाय थानांगौ जायोहाय आबा सना। बेखायनोसो आबैया बानायना होखायो दा। आंथ' नै आगै एसे देरबोलानो नोंनि लुबैनाय बायदि संना होजोबगोन दा। नों थगायगोनलै आयै आगैखौसो अनखायो आंखौथ' खम अनखाबाय नों। दाबो आं आयं मोननाव फैनो होनबाय जों सानैजों फैगोन ओमफ्राय नों मानो आगैखौ लाबोबावखो आबैमोनजों गारबोनांगौमोन ना। आगैखौ गारबोबा बोरै जानो बे बिराद उन्दैना रावजोंबो माने बिदि थाबाय थानो हायाना आबा बिमाखौ नागिरो दा जेरै नों आंखौ नागिरो बेबायदिनो आगैयाबो आंखौ नागिरो। आं नङाबा बियो थानो नागिरा दा आबा सना। र' आगै देरबोला नोंसो आगैजों गेलेनो जाबाय थागोन। ओमफ्राय गावहा दा मानो बेफोरबायदि साननांगौ। नोंनि आइया मालाबाबो बेफोरबायदि सानफेरा नोंखौ समानसो अनो। आफायाबो अनखायो आबैयाबो खथ्थ' अनो बिमाया नोंना।
उन्दुनोबो ओंखारनो थोआखैलै आंखौ मानोबा जि रोमै रोमै उन्दुनोबो ओंखारसोदो मादि जाबावगोन थुनथुलि एकदम इमान दुरबल देहा जाथारबायनालै नोङो जाम्बि आयु स्ट्रं जालै गाबोनहाय दाउ लकेल जानांसिगोनलै आं फैसा जमायना दोननायजों जाथारनाय नंलाहाय नङाबा औ हेलौ औलै आंसो माथो उन्दुलांखो ना माखोमोन हरफिनाखै बिजे लक्ष्मण नैलै एसे लोमजादोंसो आङो इखायनोसो उन्दुलांदोंमोन दसे बेयावबो सिमां गाज्रि नुना दसेनो सिखारनांलायबायलै मा लोमजादों डक्टरनाव थां नामा दानो थांनि आङो लानानै थोद जाम्बा मा डक्टराव थांलाबायनोब्रा आंनो थाङाखै आइ लिंनायावनो आरो दा जाम्बा हरावलाय बहाय डक्टर थांलाबायनांगौ थांसैब्रा जेबो नङाना 24 घन्टा थाबाय थाखायो माथो दा इमारजेन्सियावबाथ' थांजाखागोन ना ओमफ्राय बारा मोनथारदोंबा थांसै आं दानो ओहो फैनाङा अबावलाय आरो हरला सानलानो आं आरो इसेबां इमान बारा मोनाखै दे एसेल' माबा जायोरा थुनथुलि बिराद माबा माबि जासोगासिनो माथो होमबालाय गाबोन सानाव थांसै ने आं थांगोन आं दोनलांगोन नांगौबा मोनसेथ' नों इमान केयर खालामाबाबो जागोन दे आइयानो दंखायो लांनोबालाय आरो आंनो हारसिं थांनो हायो नों मानो बिदिरा आंबोथ' नोंसिनि माने फेमिलिखौ मोनथिखायो माथो कन्डिशनफोरखौ ओमफ्राय आंबोथ' नोंनि फ्रेन्ड हिसाबै थांनो हायोना जेबो नङाना माखौथो गाज्रि मोननो जाबाय दे आरो ओमफ्राय मा खालामदों लोगोनाव थांबाय दासो फैबाय नै आरोबा अखा हानसेखायसो फैयो आङो नङाबालाय लोगोआ हर थानो थिनदोंमोन ओमफ्राय आइयाबो फन हरबायना हारसिं जायो बेखायनो फैबाय आं न'आवनो होमबा बेरायनायल' माथो ओमफ्राय न'आवनो थाथारा नामा नोंलाय हो बिदि नङारा न'आवबो थायोना आं नोंखौसो मा जाखो साननानै हरबायलै गावहानो फनबो हमासै हरफिनासैबो नेबाय दंमोन आङो माला हरगोन दासो एसे मोजां मोनबायलां आच्छा जी दे होमबालाय लाखिथ'दो दे आं दसे नै दासो ओंखाम जाखांना मुलि जाना बोरैबा मोनना बेयाव दसे खामसालियाव गसंना दं आं दे होमबालाय टेक केयार मोजाङै था ओमफ्राय बारा बायदि मोनोबा आंनो खिन्थाहरबानो जाबाय दे नङाबा नोंसिनि आयंआबोथ' हारसिं मा खालामा मानो जागोन ना जेबो टेनसन लाना आं हर गेजेरबाबो थांगोनलै थुनथुलि मोनथिखा नैबे लक्ष्मणखौ जागोन दे बस जागोन मायबा मोनसे प्रब्लेम बारा जायोबा खोन्थाहरगोन आङो थाथ' बाय बाय ओमफ्राय जाखांबाय दा जानायालाय जाबायमोन थावथारालै ओरैनो लोगोनावसो जाना फैदोंमोन आं अमा बेदर भाजा ओमफ्राय दालिल' जेबो गैया फिस बेदर थानानैलाय आरो माबाव आंहाथ' खुगाबो मोजां मोनला खुगायानो गोखा मोनो जानाय लोंनायाव सुख गैया असायसराहाय आंनि जिउआ दासान्दि गाज्रिसो मोनबायलां मानोबा बिदि लोमजाखो आंनो लोमजाबानो जायोमोन नों बदल मानोलाय बिदि बुंनांगौ सिरि थादे बेफोरखौ बुंना लानो हामाना बेफोर बुस्थुखौ जागोन दे सरि ओमफ्राय टेक केयार दे होमबा थाथ' दसे रेस्ट लाबानो जाबाय दे बा लक्ष्मणा जेन आंनि बयफ्रेन्ड बायदि एकदम बारे आंनि लोगोनि बायदि आंखौ केयार खालामो लोगोआथ' लोगोखा देनाय अब्लाबो जेन'बा इमान बियो आंखौ केयार खालामनाय बोरैबाखा आं मिन्थिगौ देखायफ्लानायालाय देखायफ्लायाखै इयो गोदोनिफ्रायनो हेल्पबो खालामबोग्राखा गुबुनफोरबायदि नङालाय मानसियालाय अब्लाबो नों बुजिनांगोन लक्ष्मण नोंनि बैफोरबायदि साननाया जाफुंथ' हायाना आं नोंखौ मोजां मोननो हायालै बोरै मोजां मोननोब्रा आंहाबो सासे लाइफआव बेफोरबायदि जानानै जाथाय जानानै थांनाय ना डाइरेक्ट बिदि रावखौबो लानो हायालै मानोदि बिदि लोमजाखो दे नों आं नोंखौ जेबोखौनो जाजानो बायोलै थुनथुलि ओमफ्राय नों आं मोजां गाज्रि खबर सोंबाबो गावहा गाज्रिसो मोनोलै आंखौ बेलेगसो बुजियोदां बाट आं नोंखौ बिराद केयार खालामो मिथिबायना थुनथुलि अ गड गासिबो थुनथुलिनि बेफोरबायदि लोमजानाय मानाय जि जायोना बेफोर आंनाव जाथों बिनि बदल बाट थुनथुलिखौ जेबो दाजाहोलै आफा इसोर आं मिथिगौलै थुनथुलि नोंनि लाइफआव गोबां माने बेफोरबायदि प्रब्लेम जानानै थांबाय बाट सोरबा दङना दाबो जे नोंखौ बिराद केयार खालामो बे साना नोंखौ केयार खालामाबा माथो जाखो दे आंथ' दङना नों आंखौ जेबो सानाबाबो जेबो नङा बाट आं सानोना गोदोनिफ्रायनो दासिमबो नों माबा मोनसे जायोबा आं बिराद दुखु मोनोलै माने गोसोआनो आंना बोरैबा मोनजोबो आबा लक्ष्मण लाजियासै नों आबा बेफोरबायदि हौवा गारखानाय हिनजावखौ गोसोखांबाय थानो आरो बिनि फट' नायना मा मोनबाय थाखो नोंलाय आं नायाखैलै आयै बोरैबा माने आं फट' एलबाम फुराना नायनायफ्रावसो नुदों आङो थुनथुलिखौ बाखि जेबो नङा इदि नों आरो सिरियास दालांसैलाय एलबाम फट' नायदोंबाबो बिनि फट'आ बोरै थाफैलायखो नोंनाव सुनि हिनजावनि फट'खौनो लाबाय थानोसै सावना गारहर बिसिना गारहर बा जाबायसै आङो बे फुराना फट' नायनायाव बिनि फट'आ गोदो जों लानायमोन नालाय बेखायनोसो लोगो नालाय थाफैबायब्रा माथो जाखो आरोलाय नों बांद्राय बेलेग सानबाय थायोलै ओमफ्राय दाबो उन्दुआखैसै नोङो
नोंखौनो माबा फेथेर फेथेर रायलायनाय खोनाबाय थानायखाय नायफैदोंमोन आं नायफैना मा नुखो नोमाया बबेबा हिनजाव गाज्रिनि फटकखौसो नायगासिनो बे एथ'बां माबा गाज्रि मानसि हिनजाव पापि हिनजावखौलाय मानो नायनांगौ नोंलाय आबा मा जाबावगोन नोङो मा जाबावगोन उन्दुहैदोलै आयै प्लिज आंबो बिराद उन्दुनो ओंखारबाय खबरदार गाबोन बिनि फट'आ सावनां गार नङाले आरो बिसिनानै गार मिथिबाय दे उन्दुदो आरो बेफोरखौ सानबाय थानाङा जेसेनो बादा होयो माबा रासिन हिनजावजोंसो बेफोरबायदि नोंनि प्रब्लेमानोथ' माब्रा आयै मानो नों बेखौ एसेबां दुसियो माथो खालामदों बिलाय नोंखौलाय जेन नों बेखौ एथ'बां गाज्रि बुंबाय थायो जे प्लिज बे नोंखौ जेबो खालामाखै स' नोंबो बेखौ बांद्राय बिदि खोथा दा बुंसै बेस्रा आरो लोमजानानै दंखायो जायखि लोमजायो जायखि थैयो आंहालाय मासै जायखिया नोंथ' बेजों कन्टेक्टआव दङ ना जेसेनो बादा होबाबो मानिया नोंखौ र' आं बेफोरबायदि मानिनो हाया आबा बे हिनजावजों आं नोंखौ मालाबाबो बेफोरबायदि मोजां रायलायहोआहाय बुजिबाय जागोन दे आयै जागोन प्लिज थांथ'दो आं उन्दुनो ओंखारबाय होनबायना नोंबो उन्दुहैदो मोनायाव मानो दावराव दावसिफालाय हामालै बेफोरबायदि मोजां नुवा मोजां खोनाया लाबो ओरै लाबो फट'आ गाबोन सावनानै बिसिनां गारहरगोन आङो आयलै मा खालामनाय जादों बिलाय होद हरलै हामा बे पापि हिनजावा आंनि फिसालाखौ फट' मानि बोना लादोंथ' सुनिया आयै आरे थोद आइनि थुनथुलिनि फारसे रागा जोंनाया बारा जाथारबाय माथो जोंनावलाय सोर गाबखो सोर माथो रावबो गैयाबो सोर नोंलाय आं बुंदों सोर नोङो आरे खुगायाव जुबान गैया नामा सोर नोङो आरो जोंहा न'आव मा गाबलाबायदों नोङो आं बुंदों सोर नोङो मा जादोंलै सोर नोङो आरो मानो बेफोरबायदि गाबफैलाबायदों जोंहानि लांगोनायाव जोंहानि लांगोनाथ' नङा जोंहानि न'आवनो नों सोर आरो बेहाय मानि थाखाय फैदों नोङो मानो गाबदों ओइ मोखांखौ देखायलाय बे मारै जानो हाथावगौ जेन आं आयनानि खाथियावसो गसंना दं आंनि महर नै थुनथुलि आइ हर जाबाय फैदो उन्दुफैदो आइ नों नुदोंना नुदों हनै हामाखौसै आइ एकदम होबाहो आं बायदि गसंना दं आंनि खाथियाव हनै आयौ हा बहासै आइ बेलाय आइ बेयावथ' गसंनानै बहा आइ बहा आइ बेहायनो गसंनानै दंमोन बियो आंनि मोखां सेरजों एकदम होबागो आंनि बायदि फेस आंनानो आं जेन आं आयनायावसो गसंनानै दङ नों फैनायनि सिगां बेहायनो दंमोन मा बेफोराय गैया रावबो बेफोरबायदि जानो हायो नामा सोरबा जानला मानला नों ओरैनो सिमां मोगथांसो नुलाबायदं नामा लोमजानायजों जाबजों फै आइ बेखायनो न' सिङाव बारा हराव दा थाखा आरे दासो गसंना दंमोन माथो आइ आं एकदम सयथि नै एकदम आङो थारखौनो बुंदोंमोनलै दासो दंथारमोन बेयाव फै आइ फै न' सिङाव बेफोरबायदि बाहेरायाव थानाङा लोमजानायाव जानला मानला जाखायो बेखायनो बिसास गैया फै न' सिङाव थाफै ओंखाम जाखांखाबाय मुलि जाना उन्दुदो मा जादों आंजोंलाय आंनो नुथारदों बोरै गोमाखो जेनेबा सिमांथ' नङा आङो मोगथाङैनो दासो लक्ष्मणजों रायलायदोंमोन आं आइलै आं नुथारदों सयथि ओमफ्राय लक्ष्मणजों रायलायखाथारदोंमोन आं दसे उनाव बिदि जाबायबो आंजों गाबबाय दंमोन बियो नै आइ बेफोरबायदि जानो हाया दे नोंबा मा नुदों मा नुवाखै थु गाज्रि सायाफोरा आंनि फिसाजोनि सेरावबो दाफैथारथोंहाय आफायसो गाज्रि साया नङा आयै आंखौसो आं बायदि नुथारदों आङो मानोबा गाबबाय दङमोन एकदम नायबा आंनि महरसोब्रा आंनो बेखौ हेलौ सोर नोङो होनबाय थादोंमोन मोनथिला दे आइ थुदोल' नोङो सिङाव आइ सोरांलायबाय नै खामानिफ्रा बेनो बे मावदोलाय उफाय गैयाहाय मादि जाबावगोन मालाया मानि टेनसन जायो नै दिनै आंहा एकदम बारे कन्टेन्ट मनिटाइज मोनैनि जि टेनसनहाय फेसबुकआव आसरितसोहाय बयबो मालाय देखायसिगासिनो आंहा गैया माखौ देखायबावनोसै आंलाय नंलायदोंमोन जै कन्टेन्ट मनिटाइज फैयोना एकदम जि मोसाखावगोनहाय आङो मोसानानै आङो एकदम अमा बेदरसो जाहोबावनो सानदोंमोन आंनि ग्रुप महिलानि माबाखौ आरोना लोगोफोरखौ गैया बालियावबावलाय जाबायबायनोसै थालायानो बन्द' दाबो खेवनोनो रोङाहाय गैला माया नोङो सेसखासै आच्छा बिदिबा मा ओरैसो जाहैगोन
नामा दे देनांहाय डलारखौनो जाख'नो हालायलायि माने ओरै फेसबुकनिबो फैगोन ओजों आंना ग्रुपनियाबो मोनहैगोन आरो फुजा खाथि खाथिबा एकदम फैसानो बाहायख'लायनो हायोसो मोनसिगोन नामासै अमा फाननायनि जारलासोहाय माया मारगौथ' आङो जि नायोहाय एकदम एक सेकेन्ड सेकेन्डआवनो नायो हालासोहां माबा नायथांबाय थायो मालायफ्रा जि होसावदों बयबो नै गाइसमोन आंना फैबाय नोंसोरनि अननायाव आंबो मोनबाय आंहालाय माला बेफोरबायदि पस्ट होनो हानोहाय मालाबाव माया मालाबाव सेसखासैहाय